Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। थ'दि बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। आब' लिपिकानि आब'नि हाबा जानो फैदों, लोगोसे आब' मिथिखौबो लोगो हमनो फैदों जोङो। हाबाजों लोगोसे आब' मिथिखौबो लोगो मोनसै जोंहा। बिराद एक्साइटेड मानोना खनसेबो लोगो मोनफेराखै नालाय सिगांबो सिबिनसापुरियाव फैखांबाय आब'आ भिडिअ एलबाम बानायनो। दा हाबायाव फैदो आरोना आब' लिपि मोनानियाव। दा आब' मिथिखौ लोगो हमसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था। गावखौ लानानै जोङो दा गेटसिम सफैबाय। ओरैबायदि माने गोसोआ ओरैबायदि माने गोजोननाय मोन्दों। माने आब' मिथिखौ माला नुगोन सानबाय थादों। मानोना थांनाय बोसोरावबो आब' मिथिया फैखांबायमोन नालाय, होमबा माने गोसोआनो बोरैबा मोनबाय थादों थांनाय बोसोराव लोगो हमनो मोनैखाय। दा दिनै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों माने लोगो मोनसिगोन होननानै आरोना। नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय था। भिडिअखौ हानायमानि आङो मोजाङै मोजां देखायलांनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय था। हानायखिनिखौ आङो नाजागोन देखायनो नोंथांमोननो। मोनफैनानै जोङो दसे जिरायबाय। खोनानाय नङा खोनानाय नङा होनदों। आब' मिथिखौ लोगो मोनबाय। आब' मिथिया नैबे बाजै मोनानि खुरमा जायो। बाजै कृतिका मोनानि, बाजै मोनानि न'आ क'क्राझाराव। क'क्राझार नैबे जोंनि गामियाव हाबा जाफैदो बाजैया। जोंनि सिमोनसापुरि समखौ तिनिआलियाव हाबा जाफैदो बाजैया। आब' मिथिया जोबोद नायनो समायना, गोसोआ जोबोद गोजोनबाय जे खाथियाव मेगननि नोजोरनि खाथियाव नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों माने। साइडआव मेथाइ दामनायखाय जोंनि रायलायनायखौ होनाय जादियासै। नैबेयो आंनि लोगो लिजा बसुमतारी। लाजिसोयै भिडिअआव थानो, होमबाबो आं लाबाय थादों माने लाजिबाबो। आब' लिपिकानि आब' बेयावनो हाबा खालामनानै लानानै थांनो नागिरदों आब' लिपिकानि आब'खौ। मण्डपखौ जोबोद मोजां साजायदों। जोङो आब' लिपिजोंबो दसे रायलायबाय, ओमफ्राय आब' जुनालिजोंबो दसे रायलायबाय। नोंथांमोना नायलांबाय था। आब' लिपिखौ बिराद समायना नुदों आरो आब' जुनालियाबो नुनानै गोसोखांदों। आंना मबाइलानो अट'मेटिक मा जाखोथाय फट' साफायनाय टाइमाव जि गुफुर गुफुर जानानै दं। हारसिंनो जाखाबाय आरो लोदोनिख्रुइ लोदोसिनाखैना बियो आंखौ जानोसै। बिराद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों। बिराद गोबावनि उनाव लोगो जाबाय। भिडिअ नायबाय थायो आरो होमबाबो भिडिअ नायबाबो माने आं गोजोन
आब' लिपिकानि आब'आ बेनो जोबोद नायनो समायना आब' लिपिका बायदिनो आंना गोजा जाजोबोहाय भिडिअ'आ ओंखाम हलाव थांनो नागिरबाय जोङो दा ओंखाम हल आयु ओइ माबा दालि ना लाबोलाय जोङो ओंखाम जानो नागिरबाय दालि ना अमा बेदर थिफ्ले जाबाय जोङो ओंखाम जानो नागिरनायाव एसे भिडिअ लाबाय मानोना बारा भिडिअ लानाय जादियासै मानोना आलासिफोरबो दं नालाय लाजिलायलाङो बेनि थाखायनो एसे ओरैनो ससे लानानै देखायनाय जाबाय आरो बाजैया जाखां लोंखां थांसिगोन आरो दा जोङो ओंखाम जाखांनानै जोङो दसे पिक लाबाय ओमफ्राय मा खालामबाय थानो होननानै दसे ओरैनो भिडिअ एसे ओरैनो लानानै देखायबाय आरो नोंथांमोना नायलांबाय दा रायलायनायखौथ' होनो हाला मानोना साइडआव मेथाइ दामगासिनो नालाय बेनि थाखायनो रायलायनाय होनाय जादियासै आब' सुनिता नै बियो नोंथांमोनाथ' सिनायखायो अबेयाव फैबाय फैसिगोन र' थांगोन र' दसे थाना हौवा गोदान नायनो बयबो थांजोब्बाय ओमफ्राय जोंबो नायगोन सानदोंमोन मोनाद्रायनायखाय नायनाय जादियासै मानोना लामायाबो जोंना गोजान नालाय बेनि थाखायनो जों नायनाय जादियासै आरो नङाबा एसे दसे बिदिनो 10 मिनिटसो थाबानो जोङो हौवा गोदानखौ नुसिगोन आरो गुमै गोदानखौ थेवबाबो जों नायनाय जादियासै आब' मिथिजों जोङो दसे रायलायबाय रायलायनानै ओमफ्राय भिडिअ वेलकाम मामाखौ दोनजाथार बरियाथार आइया सहैबाय ओंखारलांखासै जोंहा डाइरेक्ट लामायाव जोङो गुमै गोदानखौ नायनो लुगैदोंमोन मोनानायनि थाखायनो नायनाय जादियासै मानसिफोरा बयबो नेफैदों गुमै गोदानखौथ' नायनो लुगैखायो बयबो आब' मिथि आब' जुनालि आब' लिपिकाखौ गासैखौबो लोगो मोनजोबनानै जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बाय बाय